Sabar, kasih berat baik. Rauka Musurio untuk Musuria mentang-mentang कभी शरीफ आदमी कभी कानों में हमेशा सही बात आज कौन मोर ला सो खाना नहीं नहीं थोड़ा तो अभी बोलोगी अरे अब तक बस बैठा था बस शांत में काम किए जा रहा था बस एकांत में गुदुं सिंजों हाबलांसिगोन जों एबार गुदुं सिंजों हाजोनि गुदुं सिंजों हा सिंजों हाबलांनोसै हा सिंजों हाब्बाय बरिया हाजो सिंजों हाब्बाय हाजो सिंजों ओंखारफैफिनबाय गुदुंनिफ्राय हाबनानै ओंखारफैबाय गुदुं सिंनिफ्राय ओंखारफैफिनबाय दा भैया मास्क लगा ले पुलिस वाले मिल जाएगा जी मैं मास्क लगा लो सो या रुमाल बांध लो अपने मुंह पे